Hello guys, खुलुमबाय आंनि गोदान YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं। खुलुमबाय आंनि गोदान YouTube भिडिअ नोंथांमोनखौ बरायबाय। आं सानो नोंथांमोना मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं। आङो मोनसे गोरलै भिडिअ लाना फैदों आब' संगिता डायरी YouTube चेनेलनि आब' जाय अनार बिनि थाखाय। आब' नोंनि दहाय थास' बिबारजों अमा बेदरजों संनायखौ नुनानै जानो लुगैदों आङो। ओमफ्राय जोंहाथ' मिरामिस नालाय दामानि मिरामिसखौनो संना जाबाय थास' बिबारजों मैथाजों। नोंनि ओंखाम जानायखौ नुनानै दहाय थानो हायाखै आं जानो लुबैनाया। ओमफ्राय दा लाबोथारनानै आंबो बायनानै लाबोनानै संजाफैबाय आरोखि, नागिरनानैबाबो हाथायाव बायनानैहाय। गोथाव जानोसै दा माबायदि जादों, गोथाव जानोसै। थास' बिबार मैथा सिब्रु नै खुरखाजोब्बाय, बोराय जानोसै रेडि। नानिया जाखांबाय दहायनो। थास' बिबारा मैथा बांगालजों सयाबिनजों दालि जहल जानोसै। কি করছে दूर फुरा बुरजा जाखायो ओंखामखौ, बेनिखायनो मोदोमा बेसेबांबा गिदिर जाबाय आंना। बोरायनाबो मोदोमानो अभार जाजोब्बाय जोंना सानैबो, जासोगारो नालाय। मा ओंख्रि संदों? मा ओंख्रि संदों? थास' बिबार मैथा बांगाल दालि। सिब्रुआलाय बोरैसो जाया? संगिता डायरी ना मा होनो चेनेलनि बिगोमा जाय अनार, बे आब'नि संनायखौ नुनानै फसायदां। बेलायथो कुछ भी ले सानावहाय ओंखाम जानो हागोन, पर'था जाबाय ना। बोरायाबो जाबाय, आंबो जाबाय। आंथ' मोनथाम जादों। ओमफ्राय सानाव ओंखाम जायाखिसै। मैं तो दाल पूरी खाइছো। तार कारणे तुमना खायनाय राग जाबाय। आरो अखाबो हाबाय। अखा हागासिनो दं जोंनिथिंजायहाय नै। दा अखा हादों, बाना जाजोब्बाय, जेरावबो लोमसावजोबलायबाय। एखेबारे अखायानो बारियावनो फासि साना मोनलायलायबाय जोंहा। दा मिरामिसबाबो जाबाय, जा गोथाव जाखादों। थास' बिबार जानो लुगैबाय थाखानायमोन, ओमफ्राय जानो होननानै सानदोंमोन, होनबाबो जाथ'नाय जायाखैमोन। ओमफ्राय दहाय बे आब' संनायखौ नुनानै रासिन जानो लुगैबाय। ओमफ्राय जानो लुगैनानै आङो फादार-इन-ल'खौ लायहोथारबाय आरो बाजारावहाय। ओमफ्राय लायहोनानै संनानै जाथारबाय थाब-थाबनो। आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय। बयबो उन्दुदो, आंबो उन्दुनोसै। बाय बाय, गुड नाइट। बाय बाय। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन थाबैनो।